सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन दांनाय बिलिरनाय आथिं सुना होगोन खानाय खानना होगोन अनसुलि बिमाया नोंखौ सना खावलाय खेबना होगोन गन्थं बोना होगोन गामिनि आबै आबौमोनहा लाना फैगोन नोंखौ जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आव जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आव सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन बेंफार दामनायजों दुहला बुनायजों मोसागोन बयबो हायला हुइला बेंफार दामनायजों दुहला बुनायजों मोसागोन बयबो हायला हुइला दोलै नोगोर गाजा गोमजायै खुंना होलांगोन गामिनि आइ आफामोनहा नों दागाब माइनाव बिखार नांहाब नांहाब आंमा सुरहाब सुरहाब नों दागा बिखार नांहाब नांहाब आंमा सुरहाब सुरहाब नों दागा सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना
Wah, gua gak ada. Udah naik di. Ini goreng ya, setelah itu. Sudah lah yang sudah, boleh lakukan malu. Sampai di mana? Sampai. Dan layak kan berani ngerti ya, mana lah dia. Karena bayi itu semua kau pakai sini lah. Oh, jadi sudah bikin sini mana? Yang bayar mau dijual 소리란 잡아 빌라지. 카메라에 하고 오르는 시. Mà dùng đừng cái này cơ là hết mà dùng đừng cái áp vào này. Yêu mà nó dùng cái nào rồi. 시간을 그 가르바이 비도 아주 비고 많은 중 나오고 대가 마 운동 거라 중이 짜는 거 요 많은 중 좀 하얀 랑장데 조금 제가 가르쳐 봐 마마 세 종이다 그러 많은 중이다 군복 사람아 좋구나 아 그냥 혼자 자리시 대단하네 왜 그래 phải la cái nào hơn năng là cho này la cái nào hơn Bye.